फिल्डखौ ओरैबादि मोजां मोनदों आरो बिटिआरनि मांगोना सिएम प्रमद बर' सारनिसिमबो आं गोजोननाय बावहरदों आंल' नङा जोंनि लकेलनि मानसिफ्रानो मोजां मोनदों आरोखि गोदोनि समाव जोङो थारमाने उन्दैयाव बे गान जाथ्राफोर नायलाबायबा सोरबा सिनेमा नायलाबायबा खि गादलानाय मा गादलानाय फोथाराव जिरायलानानै नायनाय जायोमोन नालाय दा स्टेन्डार्ड हिसाबै जोङो नैबे हलनि गेजेरजों मोजां स्टेन्डार्ड भाबै जों नायनो हासिगोन आरो दा ओरैबादि मोजां मोनदों बे मोजां मोननायखौ माने गोजोननायखौ बुंफोरनो माने बिराद गोबाव सम नांगोन आरो थैलायलांगोनसो आरोखि सावथुन मुलुगनि फोथाराव नोंथांखौ गोबाङानो सिनायो फेटला फामखौ नोंथां जाखो आंथ' आगोलाव फिसा गाबोदोंमोन फरायनाय समाव ओरैनो गोथै बांग्राफ्राव होदलाबायलै होननानै बुङोमोन आं माने फिसायाव आरोखि ओमफ्राय दा फैनानै माखासे समाबो माने थिनदों आरोखि जेब्लानाखि जोङो जेबो खामानि मावनो दांनो गैया साख्रि बाख्रिफोर थाब्लाथ' बाव बेस्थ' जासिगौमोन आरोखि खिन्थु दा साख्रि गैया हिसाबै कालसारावनो एसे जाथिफ्राबो सिनायजायो होननानै आं बाव हाबदों आरोखि कर'ना भाइरासनि उनावहाय 2024निफ्राय आङो मैखोम बाहागो लादों आरोखि बेबादि फैसा होनायनि मोनसे ट्रेन्ड जादों नोंथाङाबो शर्ट मुभि बा लं मुभियाव बाहागो लाबाय थायो हिसाबै माबायदि फोरमायनो सानो बे बिथिङाव बेखौ होयोब्लाथ' बिराद मोजां माने जोंनि प्रडिउसारफ्रा माने एखमबा सिनेमा दिहुननानै माने 6 लाख 7 लाख बाहायोब्ला माने थाइसेबो मोनफिननाय जायो माने न' बां फाननानै ऋणफोर सुख'ला हरनांगौ जायो नालाय दा बेबादि खालामब्ला हयथ' साबसिन बानायनानै गोसोफोर थुलुंगानानै जोंनिफ्राय आरो साबसिननिफ्राय साबसिन दिहुननानै जोङो माने बेबादि बारायबोबाय थागोन आरोखि थारमाने नोंथाङा सिनेमा शर्ट मुभिनिफ्राय लं मुभियावबो कनभार्ट जानो गोसो दं नामा बे बिथिङाव आं ओरैनोथ' एसे कनभार्ट जागासिनोखा मानसिफोर थिनाब्लाबो आंनो थांगासिनोखा आरोखि दा थांगोन आरोखि लासैनो बेल' नङा आरो गोजौआव जुदि बलिउड हलिउडफ्रावबो बाहागो मोनोब्ला बेनिबो ट्राइ खालामदों आरोखि कनभार्ट जालांगोन बे धन्यबाद